खुलुमबाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैखौबो फिन खेबसेबो बर' होननाय जाबाय लोगोफोर सान मैयाबो हराव नानिया दसेनो माने लोमजाब्रबदो आरो सानावथ' थिगैनो दंमोन मिनिनाय मानाय ओमफ्राय हरावनो माने जा दुंहावजोबनानै गुदुं लोमजानानै खेलें खेसें गाबबाय थाबाय उन्दुआखैनो ओमफ्राय नै दासो माने फुङाव अलपमान माबादो आरो थांनायनिफ्रायनो फिसाजोदो थाना मोनालाङो बिदिनो गेलेफानाय थानाय माने पुरा दिन हराव उन्दुबाल' रेस्ट ओमफ्राय न' रुमावथ' थाबांनायानो जाया हलावनो बिमा फिसा जोंहा ज' माने थाबाय थानाय जायो पुरा टाइम हलावनो रुमाव थांनायानो जाया बियाव थांलाय उसुङाव थांलाय जि फोरानलाय बिनो आरो खामानियानो फिसाजोदो पुरा टाइम बिदिनो नायफाबाय थानांगौ थाफाबाय थानो गोनां जायो आरो रावबोथ' गैयानो नङा होमबा लोगोफोर बिराद दिगदार जायो उन्दुनो ओंखारबाबो उन्दुनो मोना दा माथो खालामनो आरो रावबो गैयाबा नायबाय थानो गोनां जायो आरो गुबुननोबो आरो होबाय थानोबो हायाना सासे थानायावथ' हेल्प मोनदोंमोन आरो बाबुआबो लाबाय थानो नागिरा हौवासा गथ' स्कुलाव थाङो आरो बिदिनो जाखांनानै दसे माने दा टिउसन थाङो बिदिनो दा बिमायासो गासै दायत्त' जायो बिमानिनो नायनाय खि हासुदै सुनाय जाहोनाय लोंहोनाय बिदिनो थाफानाय पुरा बिनो आरो जि फोराननायलाय खावसे गैथ'ला खामानियानो बेनो जाबाय नामासै लोगोफोरा मालाय जि सुनाय संनाय खावनाय मा संनाय जायो नायनोसै दा देखायनोसै नै आलुखौ नायदो बोरैबा जाथारदों आरो सेहेरायानो जाथारनो हायाखै मोजाङै दा दै होबाय थानांगोन आरो बिनो जोथोन लायाबा बेफोरखौ मोनजानाय नङा सिगां जा थायदोंमोन फांब्रै दंमोन आलौ फिसाबो नै मोनसिं जाजोबदो नायदो लोगोफोर एम्फौ जादो थाइसेल' मोनजाबाय सासेया थांनो थाइसेल' इबो सेवनाय हाख्लासेल' मोनजादो दै होबाय थायोबा मोजां जाया बिबो माबा फिसा जाद जालांबाय पुरना जाबाय नालाय नालेंखरावबो होनानैसो बेफोरखौ स्रां साफा नुलायबाय आरो सेथ्लाखौ ओरै दा रानजोबोना दा दिनावथ' रानजोबनाय उनाव आरो जाफिनलायगोन बेफोर हाग्राखौ दा ओरैबाय रोदोमखांनायावनो सैना होआबा जाजोबगोन बि फैनायावसो साफा जादों नै संनानै जा माने ख्रां साफा नुबाय सेथ्लाफोरखौ मोखांखौ बिदि साफा सैबा आरिबा मोजां नुयो ओमफ्राय माबाफोर माखौ नायनो लोगोफोरखौ आङो मैया दानना होदों अलब बेयावबो जादोंमोन नै सिंग्रि मैखिया जा जादों जोंहा जानायानो जाया नाफोरदो गोथाव जायो आरो नङा होमबा सान्दुं गोसाथार मा दसे जहैथ'नोसै बिबारा नै फिसा बायनानै गायनायमोन इयो ओमफ्राय नै इयो फिसा जाद आरो न'खैजानाय गेदेर जाद दङ नै हायाव होनायखायसो मोजां जाबाय बियो ओरैखिजा फुनानै सावजोबना होदोंमोन सासेया फैनायाव ओमफ्राय नै लेस्रि बिफांखौबो नै आरो हारसिंनो जालायबाय नै बेगरा राननानै सिरिना माबानानै इखिजाबो नै लेस्रि बिफाङा इखिजा फांसे फांनै फांथाम जालायबाय आरो नै लेवाया इनो जाबावलायबाय थैनो नागिरला गैया नै इखिजाबो थैजोबना होदों माखा ओरैनो सावना होदोंमोन आरो बिलाइ माखा सिरिनानै माबालांजोबबाय ख्रां सान्दुंआ एबार जों अमा बेदर आलु दालि बिदिनो नै लोगोफोर मोनखांबाय दसे साखिनोसै मेजेम गुदुं नै लोगोफोर जानोसै खानसेम लाबाय प्लेट सेट लालायला पापर आसार थाइजौ आसार अमा मेजेम पापर बिदिनो मा लाखायो सापात दाप्पा माबा माबि लानानै थाबाय थायो
มึงล่ำ เนาะ สบายเลยมึงล่ำถึง खालामनाय हा नैयो हाया जावख्लानो नायाव लाबदो एबार मा खालामनाय हाखौ जायो नामा मा खालामगोन इखो मा खालामगोन हाबाखौ जादों हा जादों नै दिनै हायाव एंगा गेलेनो मोनदोंना हायाव ओंखारनायखाय बेफोरखौ हायो हाखौ जाया मिथिबाय नै हाखौनो जाजोब्बाय